आनजाद जानोसै नाथाय बिजाब गैया। जुन दानावनो जागोन आनजाद नाथाय बिजाब गैयाब्ला माखौ फरायनो? बिजाब मोनैनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैदों जों। लेखा मोनाखै, फोरोंनो मोनाखै। दा मास मोननैयानो जाबाय, एगजामबो फैगासिनो। माबा जुननि 20 तारिखनिफ्राय जागोन। ओमफ्राय जोङो दा लेखा गैयाबा माबोरै फरायनो? आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंनि फरायसाफोरनो नांगौ बायदियै बिजाबफोरखौ दासिमबो होनो हायाखै। फोरोंनाय आयदाया 2 दान बारलांबाय नाथाय बर' बिजोंनि माखासे फरायसालिफोराव दासिमबो बिजाब दैथायहरनो हायाखै सोलोंथाइ बिफाना। नंगौ, आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना दासिमबो बर' बिजोंनि माखासे फरायसालिफोराव बिजाब दैथायहरनायाव फेलें जानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेफोरबायदिनो तामुलपुर जिल्लानि मैखोम बर' फरायसाफोर थानाय दावगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा बिजाब मोनैनि जाहोनाव गोबां जेंनाजों गोग्लैनांदों। फरायसाफोरा फोरमायनाय बायदिब्ला जुन दानावनो आनजादा जागोन नाथाय बिजाब गैयाब्ला माखौ फरायनानै आनजाद होनो होननानै बुंदों फरायसा बिथांमोना। बिजाब मोनैनि थाखाय जों गोबां जेंनायाव गोग्लैनानै दं होननानै बुंदों फरायसाफोरा। नाथाय सोंलु सिखाङोदि आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना बर' बिजोंनि फरायसाफोरनो नांगौ बायदि बिजाबफोरखौ माब्ला दैथायहरगोन? बे आयदानि सायाव तामुलपुर दावगांबारि बर' बिजोंनि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथांमोना फरायसाफोरनिफ्रायनो आबुङै मिथिना लादो। जुग्राफि लेखाखौ मोनाखै, दाननैयानो जाबाय। क्लास लानायाव एसे गोब्राब जानानै दङ। माबायदि उसुबिदा गोलैदों दा लेखा मोनैनि थाखाय? लेखा मोनैनि थाखाय जोङो फरायनायाव गोब्राब जेंनायाव गोलैदों आरो एगजामाव हायिया जालाय गोलैदों। मेट्रिकआबो जितु मेट्रिक होगोन, मेट्रिकनि थाखाय जेबो फोरोंनाय थांखायाखै नामा? ओहो, फोरोंनाय थाङाखै, जुग्राफि लेखाखौ मोनाखैना। सरकारनि फारसे नोंथांमोना जिहेतु लेखाखौ मोनाखै, मा खावलायनो सानो? जोङो सरकारफोरखौ माने लेखाखौ थाब हरथों होननानै सानो। माने जोंना फरायनायाव एसे दिगदार जादों। मेट्रिकबो होनो गोनां एबार। एग्जामा माब्ला ओरैनो? जुननि 20 बा 21 जागोन। लेखा मोनाखै, फोरोंनो मोनाखै। दा मास मोननैयानो जाबाय, एगजामबो फैगासिनो। माबा जुननि 20 तारिखनिफ्राय जागोन। ओमफ्राय जोङो दा लेखा गैयाबा माबोरै फरायनो? मेट्रिकबो होनो गोनां देग्लाय 10 क्लासाव फरायगासिनो। जाबाय दा माबा हाबगासिनो मेनि दिनै 29। ओमफ्राय जोङो बेलेगनि लेखा माबानो नागिरदोंमोन आरो होमबाबो मोनाखै। मा साबजेक्टखौ मोनाखै नोंसिना? मा लेखाखौ मोनाखै नोंसोर? जुग्राफिखौल' गासिखौबो मोनजोब्बाय। जों जा फरायनायाव जोबोद जेंना मोनदों, फरायनो मोनाखै खिथाब गैयिनि थाखाय। क्लासा जायाखै, मास मोननै जासिगोन दासिमबो जायाखै। आनजादा दा जुननि 20 तारिखआव। आनजाद फैबा बे साबजेक्टखौ हागोन ना हाया? एसे गोब्राब जागोन लेखा मोनैजों।